Hello logoफोर good morning फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आरोबाव आंनि YouTube चेनेलाव खनसे बरायनाय बावहरबाय बिदिब्ला नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो एसे शेयार खालामना होनोसै आङो दिनैनि ब्लगखौ दा आङो माबारनो फिसाजोनो टिफिन खालामखांबाय आलु पराठा हरबाय माबारनो खेबबाय थायासै दा फिसाजोखौ स्कुलाव दोनलांनोसै आङो बेगबो लाबाय थांग्रोनोसै बिदिबा लोगोफोर टाइमाबो जाबाय खारथारनांसिगोनसोलाय मम्मा यहाँ पे वो थी मकड़ी इधर आ स्कार्टखौ बिदि गानो हायो उदैयावसो गानहोयो मा जानांगौ जाखो जानजियाव गाननांगौ स्कार्टखौनो उदैयावसो गानो अननायसो गथ'आनो गाहाय खालाम एसे ये बाला उदै साग्रा जायो ना दिनै लोगोफोर जा सान्दुं दुंखानानै होलायबाय मालाबा सान्दुं मालाबा अखा मा जाबावनांगौथाय मैया अखाया जि हादोंमोन नालाय दिनै सान्दुं फैलायबाय जा अखा हाबाय मैया सेस बे लोमजोबनाय दैयावनो जुथाया सिलांजोबदों उन्दैया चलो जल्दी मेरी आंखें खुल गई मेरी आंखें खुल गई मम्मा मेरे को सब कुछ दिखाई दे रहा है आज जल्दी भागते खुला मन खावाई अभी बस गेट दूर है दूसरा वाला इधर से है जल्दी शॉर्टकट हो जाता है हाँ लेकिन बच्चे नहीं बच्चे क्या मुझे दीदी भी नहीं जा सकती जैसे नै लोगोफोर जोंना दाखालि गायनाय फुला जाबायबो नै बिबार बारलायबावबायसो मोनसे नै जा मोजांनो नैबेबो बारबावसै जा मोजां थांजोब्बाय एसे अखा हानानै होबायना जा मोजां जाखाबाय हाग्रा जाजोब्बाय गैला हनै सबाय बिमाया एसे राननाय बायदिसो जाबाय दां बानलुआ जा थाइखाबाय बैयो खुंख्रि सिदानो नैबे खुंख्रिसो जाजोब्बायहाय गैला फान्थावाबो थायगासिनो दङ सेवबायसो फान्थावा थाइसे थाइनै थाइथाम दंबावो थाइब्रैमोन थाइसे सेवबाय दाना ओमफ्राय गोरलै हनै थाइनै दंबावो थायगासिनो दङ बिराद मोनजाबाय बे फान्थावा मोनजानायालाय सेवबायसो बियो थाइसे जा मोनजाबाय मोनजानायालाय फान्थावा पारबथियासो नै जा बारदों मालाय फोरला गायनायाव हनै जोंनि खाथिनिया फोरला गायदोंमोन मानला लाजोब्बाय नै ओरैजाय नोङो जालि होनो मोनाबालाय मारै थायगोन बेलाय थायनायानो नङा फुलासो गाज्रि जासिगोन सौफैफिनबाय आङो फुंनिफ्राय गोगोम गरम जाखालायबाय दिनैबो उन्दैखौ दोनलांनानै फैबाय आङो दा उखैलायबाय जानायनि लाहार फाहार खालामनांसिगोनलाय आंनि फाला दा आङो फिसाजोखौ दोननानै फैबाय लोगोफोरनो फुंनिफ्रायनो ओरैबायदि गरम जाखालायबाय दिनैबो आरो सानसुआव मा रोखोम जालायगोन मिथिला आङो ब्रेकफास्ट खालामनोसै जोंनोबो मिस्टारजों आंजों ब्रेकफास्ट जानोसै दा ब्रेकफास्ट खालाम दा नै लोगोफोर एसे आथा नाबावनांगौ दहाय नाखांखाबायमोन ओमफ्राय दा नै मिस्टारा सासे लोगोनो ब्रेकफास्ट हैनो होननानै दा नै बेखौ नासिगोन आङो जाखाबायमोन आङो नङा मोनलाय मा लाबो खालामलायलांसै आं लाबाय खोमा आं मोनाखै बिदि रां लाबाय मिथिया ब्रेकफास्ट बानायबाय लोगोफोरलाय आलु पराठा आंनानै
गस्लायाव गुफुर नांबावलायबायसो Masalah. आसार सोनो होनलाय नों Ini asal belakang. Kami tak kena. Kurang saja, kurang sedikit. Kurang tak sih? Kurang lah. Mà chỗ máy cả chứ để lâu đồng à mà ôi ba sao bị dính ra mày bị à chứ để lâu đồng à bị dính hơn vậy thầy gì Bibwnangkwo không ai rai đừng Bibwnangkwo Raga sini tuh mau deh Bibwnangkwo Raga sini Kona horbai Kineng kadang angin dan tentuin dan tambai Ade kineng kadang bayi nane yang kayak raga jeng jeng gitu ya Kau kasih jauh ibas nane Nih, lega permen bayang nak alu porota ya Ya, men bayang Adai, kudu Garam alu porota. Mangkat. Mabeau sih. Bayi hari ini nungi anak yo jadi jarum ni beg dong pink color ni sah biau. Pink color ni mami jawab itu ya, tambah. Saya nama bal. Bayang maba buku tangai ni kayaknya update ko kalam payah kina. Tak kali yang mau tang baru sadar buku nai ni kay. Dohaयनो मामिनो टिफिनाव हरनो नागिरबानो आङो ना खादोंमोन मिस्टारनि थाखाय ओमफ्राय दाना सासे लोगोआ ब्रेकफास्ट लाबो होनदों नामा दाना आरो नाफिननानै बानायफिनबावनांबाय आङो डाबल खामानि जाबाय आंहा आंथ' जाया पर'था पर'थिखौ जानो हाया आंहा उदैया प्रब्लेम जायो ओंखाम नांगौ आंना ओंखामसो ओंखाम एसे जाथारनांगौ फुङाव होमबासो देहाया सान्थि मोनो पर'था पर'थि रुथि जाबाथाय आंना एगजास्टआनो जाला थावसि नांबावगौ बिसोर सानैखौ हगार हरखांबासो आंहा सान्थि जायो खामानि मावनो मोनो नङाबाथाय जाया मावबाबो मा सोरनो औ अबेनिफ्राय हराखै हो गैयाना हजों क'क्राझाराव बिदोंमोन आं मोनाखै सेकेन्द्राबादनिफ्राय खनसे लाबोनायल' बेनिफ्राय मोनाखै लानाय मोनसे फिफा बेनिफ्राय मोनोना मोना लांफानाय बेखौ बेयाव दंमोन ना ए लाबोदोंना लाबोआखैथाय आङो बावबायसो बेखौसो लाबोदोंना बेथन हाबग्राखौसो लाबोदों होनखोनादों नैबे एसे बायबाय दे बाबुनि मामिनि आंनि बाबुनाबो जाया माबा गैयाना बाव आखुदेरबो जाया जाबाय लोगोफोर मोनथाम बानायबाय लाबाय बयनिबारा नै मोनथाम बानायबाय सोबजिबो बानायाखैमोन आङो जेबो सङाखै ओमफ्राय आसारजोंनो हरनोसै आसारजोंनो जाथोंसै ओमफ्राय लां प्लास्टिकआव लानोसै फिनलांबाबो फिनाबो सफैफिननो नागिरा फिना हरजाया नोंसोरनो फिन फिफान
जाबाय नै बावनो सोना हरसां बोरै आसारालाय सोबाय रेडि माबोरै आसारा आसाराबो नै बेयावनो सोबाय टिफिन हरबाथाय टिफिनानो फैफिना गोमाजोब्बाय आंना बिदियावनो टिफिना गुवाहाटियावनो गंथाम गोमाबोबाय ओंख्रि लांसै ओंख्रि लांबाथाय होफैफिना मोजांसो लांदो लाङासै मोनसेखौ फासखौबा लाबोआखै बायदि मोनदोंहाय आंबो थांजोब्बाय दासो मिस्टाराबो थांबाय दा आङो ओंखाम एसे जानानै खामानि मावना लानोसै दा नै लोगोफोर आङो सानसुनि ओंखाम संनायनि लाहार फाहार खालामलायबाय नैबे खरला भाजा एवबाय ओमफ्राय राजमा ओंख्रि एसे संनोसै दिनै बेखिनिखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होबाय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय